जोंहा बर' माहारिया मोनसे खुगा सल' दङ। बे खुगा सल'खौ जों साफ्रोमबो जोंनि अनसुलि बिमा माहारि, बिदा फंबाय, बिफा माहारि आरो आंगोफोरा मिथिखागौ। आं गोदै गोदै रावजों बुंनानै मानसिफोरखौ गोजोन होनो हाया। आं माबा थोंजों बुंनो मोजां मोनग्रा नालाय थोंजोङै बुंनो नागिरदों। दे बुं दे। खुगा सल'आ जादों ओरैबायदि होनो, बर' बिमाफोरा नैहाय फाग्लि दिनैनि गानाव जोंहानि नङाबा जाथ्रानो होननाय मोनसे राव ओंखारा गैया होमबा? उदां मोनसे गान दङ थियेटार बायदि। बै उदां भावनायाव सासे आइजोआ गावनि आइजो लोगोनो बुंदों जाहैबाय, जोंहानि बोराय नङाब्ला दिनैनि नाटकआनो जेबो जाथ्रा होननानै। माने दानब हारिजों बर' राजाजों दावहा नांनायनि मोनसे थुनफावथिना। बे थुनफावथिनानि मेइन थुनफावथिनागिरियानो जादों, एक्टरानो जादों बे आइजोनि बिसाय जाहैबाय। दानिया 17 बोसोर बिफाया दावहा नांबोबाय, दिनै दावहायाव बिफाया जेनबाय आरो जेननानै बै आइजोआ गावनि फिसायखौ नायनाय बायदि, फाग्लायालाय मा दाबो ओंखारासै, हाबाब माथो जेबो जाया, आं नङाबानो जाया होनना बुंग्राया फाग्लाया दाबो ओंखारा होनना नेगासिनो दं जाहैबाय। लास्टाव नुबाय बिनि बिसाया, बै आइजोनि बे बिमानि बिसाया, राजाया दानब हारिजों सिथार जानानै बा रायजो राजाजों सिथार जानानै, रायजोनि जेबो मावैनि थाखाय रायजोफोरजों सिथार जानानै बे गोथै सहखौ बाननो थांग्रासो जाहैबाय बे फिसाया। दिनैनि दिनाव बिपिएफ हान्जाया राहा गोथे जाबाय। राहा गोथे जानायलाय थैनोसै समाव गावसोरखौ बानगारनो राहा गैयिनि थाखाय अनजलि दैमारि, बि सावरायग्रा आरो धीरेन बर'खौ बिपिएफखौ बानगारनानै गारहैनो थाखाय बायनानै लांगारगारबाय जाहैबाय। दिनैनि राजखान्थिया बेनो। आं थोंजोङै गिदिर बेखिनिखौ बुंनो नागिरदोंमोन, अब्लाबो सुंद'यै माखासेखौ बुंनो नागिरनोसै। गुबै बाथ्राखौथ' नोंथांमोन मिथिखागौ। दिनैनि बर'नि पलिटिक्सआव मानो अनजलि दैमारि, धीरेन बर' आरो सावरायग्राया हाग्रामानि गोथै सहखौ बानग्रा सासे बानगिरि जाखो, बेखौसो आं बेखेवना होनो नागिरदों। जोङो मिथिगौ, जोङो सोलायनाय नागिरदों। सोलायनाय, जौगानायनि सोलायनाय आरो समान मोनथायनि सोलायनाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'फोरनि थाखायल' बड'फा नङा, दुलाराय बुहुमनि सुबुं माहारिनो बियो सासे बड'फामोन। मानोना बियो सान्थि आरो आब्रुथिजों मोनसे गेरेमसा हारि दाखांनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो मोनसे समाजखौ जौगानायनि बाथ्रा बुंदोंमोन। जाय समाजा पृथिबिया जोबबागौ मानि थांनानै थानायनि बाथ्राखौ बिथाङा सुजुखांनानै गोथार बाथ्राखौ सान्थौगिरि हिसाबै बुंथिलांदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन, नोंसोरो थांनानै था आरो जोंखौबो थांनानै थानो हो। किन्तु जाय हाग्रामा महिलारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रिखौ लानानैनो थांनाय 17 बोसोराव बिटिसिखौ जोङो सालायबोदों होननानै बिखा सौयै बुंबोदों। जोङो होनदों, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि बायदि मोनसेबो दारि खमा, गारां हांखो, खौरां हांखोजों सोमोन्दो थानाय खामानिखौनो बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव मावाखै। जायनि जाहोनाव दिनै जों साफ्रोमबो जोंनि मोन्थायखौ खोमाना लादों। दिनै जोङो जोंनि जौगाथायखौ खोमाना लादों आरो जोङो जोंनि थांना थानायनि राहा लामाखौ खोमाना लादों। बेनिखायनो इउपिपिएल हान्जाया मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ खौसे खालामनानै मा खालामनो नागिरदों? समान जौगाथाय, समान मोनथायनि स्ल'गानखौ लानानै जोङो मोनसे आबुं हारि दाखांनायनि थांखिजों बिटिआरखौ फोलावदेरनानै बेखौ जोङो मोजाङै दाफुंनानै जोंनि इयुननि जोलैखौ जोङो माबोरै फोथांनानै लाखिनो हागोन, बेफोरबायदि रनसायनानै जोङो दिनै सरकार दानो थांगासिनो दङ। थोंजोङैनो बुंनो थाङोब्ला जों बुंनाय राव नङा। दहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि
फनिन फंबाया बुंदों दिनैनि दिनाव बिसायख'थि जायोब्ला जोङो सरकार दानो थांगासिनो दङ किन्तु बेनिफ्राय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खामानिखौ मावदोंमोन क्वालिटि इडुकेसननि बाथ्रा लानानै जोंनि हारिनि गेजेराव गोग्गो सोलोंथाइ गुफुं सोलोंथाइ लाबोनायनि गेजेरजों समाज दाखांनायनि बाथ्रा नाथाय 17 बोसोरावहाय बिपिएफआ दुलाराय बर' फरायसा आफादनो माइरं गरसेनिबो हेफाजाब होआखैमोन जायनि जाहोनाव बिथांमोननि थांखिया जाफुङाखैमोन जोङो दिनै होनदों बिपिएफआ थांनाय 17 बोसोरनि सिगांबो जाय बर' बिमाया जौ मावै मावै जौ सङै सङै गावनि फिसाफोरखौ लेखा फोरोंदोंमोन बे 17 बोसोरनि दिनावबो गावनि गाव खुंथायखौ बर'फ्रा लाबोनो हासेयावबो जोंनि बर' बिमाफोरखौ जौ मावनायखौ बन्द खालामनो नागारनानै जौ मावनोसो थुलुंगादोंमोन मानोना जौ मावनो थुलुंगानायनि थांखियानो जादों बर' बिमानि आखाइजोंनो जौ मावनाय जौखौ जोंनि फिसाफोरखौ दौनानै खाना खुजा लेंग्रा बानायनाय थामहिनबा जुवारि खालामनाय जौ फाग्ला बानायनाय ड्राग्स फाग्ला बानायनाय गावसोर गोसो बायदियै बिसोरखौ इन्जयमेन्ट खालामनो हानाय इन्स्ट्रुमेन्ट हिसाबै बाहायनाय मानोना जोङो थांनाय 10 बोसोरावहाय बिपिएफनि माखासे केरेक्टारखौ मोननो हादों बिथांमोना क्लास 9, 10, 11, 12 फरायनाय लाइमोन जोंनि अनसुलि बिनानावफोरखौ अस्त्रफोर बायदि बाहायनानै बरबाद खालामबोनाय गोबां प्रमान जोंनि आखायाव दङ दिनै जोङो इउपिपिएल हान्जाया बेखौ जाया होननानै बुंदों नोंखायनो होनदों जोङो जोंनि बिमा माहारिखौ माइनाव बिमा दागोन आं बेखौसो बुंनो नागिरदों जाय हाग्रामाया जोंनि बिमा माहारिखौ थलासे सनाजों फाननो थांबाय खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम फाथैलाय बिसिनानैबो सार्टिफिकेट होनो हायोब्ला बिथांमोननो थलासे खेब्रै गाहाम थला सना होगोन होननानै सोंखारिनाया दुखुनांथाव बाथ्रा दिनै अनजलि दैमारिया होनदों जोंनि आसनिया जाय आसनिनि गेजेरजों जोङो 75,000 थाखा मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनानै थांना थानायनि राहा लामाखौ बानायनो नागिरदों साफ्रोमबो बिमाखौ जोङो माइनाव बिमा बानायनो नागिरदों गुन गोनां बिमा बानायनो नागिरदों बै बिमाफोरखौ हाग्रामानि थलासे सनाजों रुजुनो नागिरनाया दुखुनांथाव बाथ्रा जादों मानोना सोंथिया बेसो फैदों नोंथाङा बेनिखायनो हाग्रामानि थैनाय गोथै सहखौ बानगारनो दिनै बिपिएफआव जोनोम जाबाय होननानै आं सोंनो बाध्य जादों मानो बाध्य जादों दिनैनि दिनाव नोंथाङा सासे गुफुं बर' बिमा जानानै थांनाय 34 बोसोर एनडिबिनो आहार दौयै फिसिबिनानै दिनै जोबथा टाइमाव आहारनि बेसेनखौ सिनायनो रोङाखिसै थाखाजों हाग्रामानि उन थांनानै सानैसो एनडिबिफोरखौ नोंथाङा दालाल हिसाबै बाहायनानै हाग्रामानाव सोनानै जोबनायाव गोथार बर' बिमानि मुंखौ फाननानै बे गोथार बर' बिमानि थांना थानायनि राहा लामा होनो नागिरनाय हान्जाफोरखौ बिमा माहारिखौ फानग्रा होननायखौ आं दिनै अनला ओंख्रियाव आगान थायै राव बुंदों होननानै अनजालि दैमारिखौ इउपिपिएल हान्जानि सासे सोद्रोमा हिसाबै सोंखारिदों जायखौ आं दहाय बुंदोंमोन जोंनि अनसुलि बिनानावफोरखौ क्लास 9, 10, 11, 12 आव फरायनाय आइजोफोरखौ बिसोरो हालाय हाफाय खालामदों गावसोरनि चक्र बिहुनि सिङाव सोनानै बेफोरबायदिनो बिसोरो घन्टायाव 5 लाख गाहामनि जौ लोंनानै बेखौ जोङो होगोन उइदाउट इन्टारभिउ बेनि थाखाय इन्टारभिउ होनो नाङा दिनै इउपिपिएल हान्जानि सासे सोद्रोमा जानानै आं बे बाथ्राखौबो नोंथांमोननो प्रतिश्रुति होबाय जायफ्रा मुंख्लं नखर दङ बिनि थाखाय टेनसन जानो नाङा बिथांमोननो जों साख्रि होखागोन दिनै अनजलि दैमारिया नोंथांमोननि बे हालामाव फैनानै सावरायग्राया मालाबा गावनि जाथि बंस दं हिसाबै बेवहाय फैनानै धीरेन बर'मोना मालाबा बेवहाय मुंख्लं साननि बायदिसिना फालिफैनानै माबा मोनसे थांखिजों रायजो राजानि सिगाङाव हाबफैनानै मोनसे बाथ्राखौ बुंदों दाखालिसो मुंख्लं सान फालिनायाव 14 दाननि 14 अक्ट'आव मोनसे बाथ्रा बुंदों बिटिआर सुक्तिया एनडिबिनि थाखाय जेबो लाबोना होफैनो हाया आं होनदों जोंनि बिटिआर सुक्तिनि सासे एकर्ड खालामग्रा सिगनेटारि हिसाबै जोङो सासे खाना जोङो सासे मा होनो साननो हायै मेलेम गैयै खर'आ जुजाय गोनां सासे दैदेनगिरिखौसो सिगनेटारि हिसाबै बाहायफ्रांबाय नामा जोङो दुखु नांनाय फैदों आं होनदों डाइरेक्ट बे धीरेन बर'खौ बिथांनि खर'आव जुजायसो दङ खोमा जायनि जाहोनाव बियो एनडिबि बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै सोद्रोमाफोरखौ लानानै नंखाय राव बुंनानै गाव जे खौथि हाग्रामानिफ्राय रां लानानै गावनि न'खरखौ दानो थांदों
बै मानसिफोरखौ थगायनानै दिनै नंखाय लामाजों दैदेननो नागिरदों। जोङो मिथिगौ जोंनि एनडिपिआ 5,000निख्रुइबो बांसिन नङा। बै 5,000निख्रुइबो बांसिन नङै एनडिपिनि सोद्रोमाफोरखौ जोङो इउपिपिएल हान्जाया गाबोन सरखार दानो थांगासिनो दङ। आं प्रतिश्रुति होनानै बुंगोन नोंथांमोना जोंनि एकर्डनि गेजेरजों लाबोनाय बे रेलवे फेक्टरियाव हाबनोनो थोआ एनडिपि सोद्रोमाफ्रा। माबायावहाय मबे रावजों मबे थांखिजों मबे मिजिंजों दिनै नंखाय बाथ्राखौ बुंफ्लानानै प्रतिश्रुति होफ्लानानै जोंनि धीरेन बर'आ बिटिआर एकर्डनि गेजेरजों एनडिपिनि थाखाय जेबो मुलाम्फा गैयै मोनसे सुक्ति जाना फैदों होनना बुंखो बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैदों। जेखियानो जाया सिबिनां रायजो राजा बिराद लासिंसिं बाथ्रा दिनै बर' हारिनि मुंखौनो बिपिएफआ फानगासिनो दङ। बयनिख्रुइ दुखुनांथावनिसिन बाथ्रा धीरेन बर' आरो सावरायग्रानि बुंनाय रावा 34 बोसोर बर' बिमाया आहार दौयै दौयै फिसिबोदोंमोन बे एनडिपिफोरखौ। जानो गैयाबाबो खबसे ओंखामखौ खबथाम खालामनानै फिसिबोदोंमोन। गावनि दखना बुरिनि आंसोखौ सोंथेनानैबो सुथुरनि आखाइनिफ्राय रैखाथि होबोदोंमोन। बर' हारिया मोनसे खान्थि दङ आंनि फिसाया हाबा जानानै थाङोब्ला बे फिसाजोआ आंनियाव आलासि जानो फैबाबो न'मा न'आवनो हाबनो मोना। आरो बेफोरबायदि न'मा न'आव हाबनो मोनै जोंनि खान्थिखौ जोङो नागारनानैबो एनडिपिफोरखौ बासायबोदोंमोन न'मा न'आव सोनानै बाख्रि आगान सिङावहाय सोनानै। खिन्थु बै एनडिपि दैदेनगिरिफोरा दिनै बावगारबाय बर' बिमानि थाइनै आहारनि बेसेनखौबो बावगारबाय। दुखुनांथाव बाथ्रा दिनै जों अनजलि दैमारिखौ सोंखारि बावनांगौ गोनां जादों। सासे बर' बिमा होननानै बुङो बिथाङा बिखा सौयै सौयै बुङो जोंनि फिसाया माबा मोनसे जायोब्ला थरथिंसे थै बोहैब्लाबो दुखु जायोब्लाबो आंनि गोरबोआव नाङो मानोना आं बर' बिमा होननानै। बै बर' बिमाया थांनाय बर' वुमेन जास्टिस फरामखौ दाजेननाय समनिफ्रायनो बर' बिमानि गोथार मुंखौ लानानै जे राजखान्थि गेलेबोदोंमोन बे दिनै फोरमान जाबाय। माबोरै फोरमान जाखो? दान मोनसे खावसेनि सिगां कसुगाव समस्तिया हाग्रामानि समस्ति बिथाङा क'क्राझाराव देबोरगाव जेनगोनखौ मिथिखानानै कसुगावआवबो दिनै टिकेट लाहैदों। खिन्थु कसुगावआवबो बिथाङा जेनखागोन। बे जेनखागोनखौ नुनानैनो बिसावरायग्रा आरो धीरेन बर'आ हाग्रामाजों बाहायजादों आरो साद' बर' बिमाखौ दखना खुनो होसोदों बिनि केदारफ्रा। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। जाय बर' बिमाया बिसोरखौ जिग' फिसिबोदोंमोन गावसोरनि सक्ल' बख्ल' फिसाजोफोरखौ 5,000 फिसाफोरखौ बिसोरखौ रैखाथि होनो दाहाल महरै गसंथेनानै गावथारजाहोदोंमोन। बे मानसिफ्रा बर' बिमानि दखनाखौ फुनो थांबाय आरो गावखौनो बर' बिमा होननानै लाग्रा अनजलिया बै दखना फुनो थांग्रा मानसिफोरखौ सोंखारियालासिनो बे हानजाजोंसो हाबैबावबाय। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा मा थाबावनो हागौ? रायजो राजाया बिजिरनायनि सम फैदों। नंखायनो सैथो आरो असैथोनि बाथ्राखौ बिजिरनांगोन। जोङो जुदि महाभारतखौ फरायो साफ्रोमबो जोंनि भारतीय मानसिफोरा जाय भारतीय मानसिफ्रा हिन्दु कालचारखौ मोजाङै मिथिगौ बिथांमोना मिथिगौ द्रोणाचार्यआ सासे गुरुमोन। द्रोणाचार्यआ 2 शिष्य दंमोन। गोबां शिष्यनि गेजेराव सासेनि मुङा अर्जुन सासेनि मुङा एकलव्य। अर्जुना बयनिख्रुइ फोथायजाथाव द्रोणाचार्यनि शिष्यमोन आरो बयनिख्रुइ गुरुखौ फोथायग्रा आंगोसिन होननानै मान होग्रा शिष्यना जादोंमोन एकलव्य। मानोना बियो द्रोणाचार्यखौ गावनि गोरबोनिफ्राय गुरु हिसाबै मानिनायनि थाखायनो अर्जुननिख्रुइबो एक्सपार्टसिनमोन। दिनै जों साफ्रोमबो मानसियानो बिटिसिनि साफ्रोमबो मानसियानो दिनैनि बिटिआरनि मानसिफोरा रायजो राजाफ्रा साफा एकलव्य। खिन्थु दिनै बिटिसि खुंथायगिरि आगुनि हाग्रामानि दैदेननायाव बिथाङा गावनि 2सो मानसिखौल' अर्जुन बायदि अननानै जों जे गोसो मोदोम होनानै एकलव्य बायदि जानानै बिटिसि खुंथायनि सायाव सोनारनानै 15 बोसोर भट होनानै बिथांमोनखौ देरहासार होबोदोंमोन। बै देरहा होबोनाय एकलव्य जों साफ्रोमखौबो द्रोणाचार्य बायदि हाग्रामाया आसि बिमाखौनो दानस'नानै जोंखौ बेसेन गैयै बिसिना एटा जाति
ধ্বংস কৰিবৰ কাৰণে যি BPF জাতি হ'ল এটা অহংকাৰী, যি BPF জাতিয়ে আজিৰ দিনত ধুৰন্ধৰ, পাপী, হিংসাকুৰীয়া, সেই জাতিক হত্যা কৰাৰ সময়, নিপাত কৰাৰ সময় আহি পৰিছে। তাৰ কাৰণে আপোনালোকৰ মূল্যৱান ব্ৰহ্ম অস্ত্ৰটো আজি আপোনালোকে BPFক বন্ধক নিদিব। সেই অস্ত্ৰৰ দ্বাৰাই আজি আমি হত্যা কৰিবলৈ সময় আহি পৰিছে। আৰু আজিৰ দিনত যদি আমি ইলেকশ্যন দিবলৈ গৈ থাকোঁ, অনুৰোধ সেইটোৱে, আপোনালোকৰ বিশ্বাসী ব্যক্তি যি দৈমাৰী ডাঙৰীয়া আৰু আনচাৰী ডাঙৰীয়া, তেওঁলোকক আপোনালোকৰ ব্ৰহ্ম অস্ত্ৰৰে ট্ৰেক্টৰৰ চিনত চাপ মাৰি পেলাই জয়যুক্ত কৰক। আৰু আমি চৰকাৰ গঠন কৰাৰ লগে লগে মই আপোনালোকক প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ, UPPL পাৰ্টিৰ এজন সদস্য হিচাপে, আমি জিকি যোৱাৰ পাছত আনচাৰী ডাঙৰীয়াই যদি একো কাম নকৰে, দৈমাৰী ডাঙৰীয়াই যদি একো কাম নকৰিব, এটা কথা আপোনালোকে জানক, বড়ো জাতিতকৈ ফেৰেংগা ডাঙৰ হ'ব নোৱাৰে, কোনো ইছলাম জাতিতকৈ আনচাৰী ডাঙৰ হ'ব নোৱাৰে। যদি জাতিক ধ্বংস কৰিবলৈ আনচাৰী বা বিয়াৰ ফেৰেংগাই কিবা এটা ভাবি থৈছে, কিবা এটা কাম কৰিবলৈ বিচাৰিছে, যি কামটো আমাৰ জাতিৰ বিৰুদ্ধে যাব, সেই ব্যক্তিক আমি 5 বছৰ নহয় 30 বছৰতে আমাৰ পাৰ্টিৰ পৰা আমি এক্সপেল কৰি দেখুৱাম। এইটো আপোনালোকে প্ৰমাণ কৰি চাব। बेनिखायनो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै आं मोनसे खावलायनो नागिरदों, BPFआ मालाबाबो जोंनि रायजो राजाखौ अनखाया। 17 बोसोर जोंखौ थगायबोखाबाय, दाखालिबो जोंखौ थगायबावनो नागिरदोंमोन। रांजों बायै बायै मानसिफोरखौ बायनानै गावसोर जे जेल जानो थांगासिनो दङ बेखौ बासायनो नागिरदोंमोन। जायनि जाहोनाव जोङो दिनै होनदों, जोङो निमाहा होआ, আমি হাগ্রামাক ক্ষমা নকৰো। আজিৰ দিনত যদি ইলেকশ্যন হয়, পূজাৰ আগে আগে আমি চৰকাৰ গঠন কৰিম আৰু কালী পূজা দিনাখন তাৰ আগ পিছ দিনাখন আমি ধামাকা অফাৰ এটা আনিম। সেইটো হ'ল হাগ্রামা এৰেষ্ট ধামাকা অফাर। नोंथांमोना जोंनि सायाव फोथायना लाखि, हाग्रामाया माब्लाबाबो गला। हाजार हाजार कौटि रां जाख्ल'नानै दङ बिथाङा, बेखौ जों मालाबाबो निमाहा होआ। नंखायनो जोङो बुंदों, जाय BPF हान्जानि आगुनि मेम्बारनिफ्राय लानानै हाग्रामासिम दङ, बिथांमोना दाबो निमाहा बिनायनि सम दङ। नोंथांमोननि थाखाय जोंनि दरा अपेन। नोंथांमोना फै, निमाहा बियोब्ला जोङो निमाहा होगोन। नाथाय हारिनि थाखाय मावनो ओंखारबोनांगोन, खौसेथिनि थाखाय मावनो ओंखारबोनांगोन। गासै जाति जनगोष्ठीखौ लानानै समान जौगाथाय आरो समान मोनथायनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोनांगोन। मानोना थांनाय 17 बोसोराव BPFआ बर' पलिटिकेल सृष्टि खालामनानै गावसोरनि लाबालाबनि थाखाय खामानि मावबोदों। आरो जों साधारन सहज सरल मानसिफोरा बिसोरजों बुख्रेब जानानै जोङो सिनस्रि गोबाय जानांदों। जों बेखौ बेबाराव जानो होआ। मानो जानो होआ? मानोना नोंथांमोना बांद्राय मावबाय। जोङो 15 बोसोर धर्ज हमनानै दङमोन, बेबाराव जोंनि धर्जनि सिमाया बारबाय। जों नोंथांमोनखौ खाबु होलिया। बेनिखायनो बुंदों, जाय BLT फंबायमोना, जाय BRTF फंबायमोना दिनैबो हाग्रामानि सायावनो भरसा खालामनानै नेयै नेयै गावनि बिसिनि मैगं फाननायजों ओंखाम जादों, गावनि बिसिनि अमा बेदर दाउ बेदर फाननायजों ओंखाम जादों, फिथा फाननाय मैगं फाननायजों ओंखाम जादों। नोंथांमोना फै, जोङो जेरावहाय 5 लाख 8 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ होनो नागिरदों, 2-3 हाजार BLT BRTFआ जोंनि थाखाय जेबो नङा। नोंथांमोननोबो जों थांना थानायनि राहा लामाखौ 5 बोसोरनि गेजेराव